दायो जों हाबनोसै सिङाव आंबो हाबफेराखै माबायदि मोनथिफेरा आं बेयाव थायोमोन सिगां होमबाबो आं मोनथिया आरो बेयाव स्टुडिअ दं होननानै थाइलेण्डआबो फैबाय थायोमोन आरो आं बेयाव हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय चैनल ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो दिनै मोनसे गोदान मेथाइनि थाखाय स्टुडिअ थांगोन ओमफ्राय बेयो टंग्लायाव सोरनि स्टुडिअ थांगोन नोंथांमोना थामनेलखौ नायनानै सिनायबाय जानांगौ ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांदो आं फार्स्ट टाइम थांगोन बे स्टुडिअआव आं थांफेराखैमोन सिगाङावहाय ओमफ्राय दा दिनै आङो थांनो सानदों ओमफ्राय स' नायनोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो माबायदि आं देखायलांबाय थागोन जायगाखौ लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो गाज्रि मोना लोगोफोर जोंनि बे लामा गेसावखौ आं खोन्थाबावबाय दिनै दिन्थिबावनाय जाबाय नायदो एसे लामा गेसावबाबोथ' लामा ना जियानो जाया मानो नङा होमबा उफ दासो मोनदों एसे लामा मोजांखौ ओमफ्रायसो सान्थि बिनिफ्रायनो लामाया मोजां जासिगोन अब्लासिनो छोटा कुलकुलसै आरो बेनो दा आयु बेस्रानि दाखा लोमनाया लोमजोब खावखादों ने आयु अखा गारखा सिगांहाय बे दलंखौनो जा मानखोनो खस्थ' मोनोमोन दायो एसे गाहाय नुसै जा भिडिअफ्राव नुस्राया दायो लोगोफोर जा गोजौखा दलङा इयो सिगां फैनायावहाय गाहायथिं सानांगौ मोनलाय आरो नै बेनो नै दाखा लोमनाया नै गाहायाव देरलांसै ओमफ्राय आं दायो बेखौ देखायनाया बेखौ जोङो दुब्लि गोलाव होनना मोनथियो आरोना जेनेबा जों कलेज थांबाय बायबा बायसान्स लोगोफ्रा फन खालामबा जोंखौहाय नों मासे मोनखो होमबा दुब्लि गोलाव होनबा मोनथियो आरो बेखौ दुब्लि गोलाव होननानै ओमफ्रायनो जोंनि दुब्लि गोलाव बियो ओमफ्राय दायो जोंनि टंला कलेज आं जि कलेजाव फरायदों बे कलेजखौ मोनथारसिगोन लोगोफोर नोंथांमोनाबो नुवाखैब्ला नायनो हागोन जोंनि टंला कलेजखौ कलेज मोनबाय दायो बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो नुदोंलै कलेजखौ आयु नायनो सानसै आं एसे मोजाङैनो सोलायजोब्बाय ने एसे बोसोरसेयावनो जा सोलायखाबायब्रा सरि फ्रेन्ड्स आं गोबावद्राय देखायबाय खिन्थु आङो बे कलेजखौहाय बे गोबावजों नुनायखाय नोंथांमोननोबो देखायबाय नोंथांमोनाबो नायजोबदो बेखौ फुल जोंनि बे कलेज बाउन्डारिसिम देखायनाय जाबाय ओमफ्राय दा जों मोनथारसिगोन जोंनि थांखियाव जायगायाव माने फाइनालि जोङो लामाखौ मोनथारबाय दा बिथिं जोङो राइटजों बे राइटनि लामाथिं जोङो हाबलांनोसै स' नोंथांमोनाबोथ' बांसिनानो नुखाया जानांगौ मिथिखाया गासिबोथ' ओमफ्राय नोंथांमोनाबो फैनो गोसो दङब्ला बिथिंहाय लामाथिं आं जेरै देखायदों कलेज बारनानै राइट साइडजों हाबनानै फैबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना बेखौ मोजाङै नायला नङाबा सोरनिबा न'आव हाबहैनोबो हागौ ओंखायनो आङो बेखिनिखौ आङो फुल देखायबाय बारा गोलाव नंखाया जायगायाबो खाथिखासो स' नोंथांमोना नायलांबाय थादो नङाबा आंनो सोरनिबा न'आव हाबहैफ्लांगोनबो माने बिदि सिदाल थांबाय था आरोना सिदाल थांबाय था मोनजाजों बे सिदानि न'आनोखा बै बे निला कालारनि बाहाय निला फुरलाला कालार बे हाबनायानो बेनोखा आन्दायनाङा आरोना ओमफ्राय आङो बे जायगायावनो आङो फैयोमोन दे नैबो थायोमोन क्रिस्पिनाया नैबो थायोमोन दे ओमफ्राय आं
आङो मोनथियाब्रा बेयाव स्टुडिअ दं होननानै दावराव खोनाबाय थायोमोन आङो दामनायफोर ओमफ्राय आं मोनथिया आरो स्टुडिअ दं होननानै आं ओइथि थायोमोन ओइथि ओइखिनियाव ओमफ्राय नैयावनो थायोमोन लोगो आं इयाव हायबाय थायोमोन ओमफ्राय मिथिबावासो आङो स्टुडिअ दं ना मा दङ मिथिबावा आरो आङो मा दामबाय थायो सानोमोन आरो फाइनालि जों मोनफैबाय स्टुडिअ दायो जों हाबनोसै सिङाव आंबो हाबफेराखै माबायदि मोनथिफेरा आं बेयाव थायोमोन सिगां होमबाबो आं मोनथिया आरो बेयाव स्टुडिअ दं होननानै थायलायनो हाबो फैबाय थायोमोन आरो आं बेयाव ओइथिंसो थायोमोन हानायालाय ओमफ्राय स' थांनोसै बिदिबा हाबलांनोसै माबायदि नोंथांमोनाबो नायदो आंबो नुफेराखैमोन फार्स्ट टाइम फैदों थौ थांसै ए इयुनखा माने माबादो आरो थाबथालाबायथारदो खान्था जाना नांथानाय बायदि जादो फार्स्ट टाइम हा आगान होजेनबाय फार्स्ट टाइम वाव गैथ'आ दा मानसिया दुगैदोनो मोनसे खोथा लोगोफोर आङो ना फुङावहाय मा जानो खान्थाल जादोंमोन दे खान्थाल जानानैहाय खान्थाल आथा गोनांखौनो जाफ्लांनानै खान्थाल आथाया गोदोनायाव नांथारनानै आं सिथाबबाय थानाय मोजां खननो हायासै आङो अबसे फाइनाल रेकर्ड नंखाया ओमफ्राय दायो आं बेखौ खोनासंहोथ'ला माने फाइनाल रेकर्ड खनब्लासो मोजां खोनायो नालाय बेयावथ' ओरैनो जातां पातांसो खनलाबायदों बेखायनो आङो फाइनालावहाय जमानो सोर खनदों जों सोर दङ सोरनि माबि गासिखौबो मोनथिजोबगोन आरोना सोरनि संखौ लादों सोर टिउन होदों बिसोरखौबो नुनो मोनगोन ओमफ्राय बिदिनि थाखायनो आङो देखायथ'नाय जायासै ओमफ्राय नोंथांमोना नेना थादो ओमफ्राय बे भिडिअनि गेजेरजोंहाय बे स्टुडिअनि एड्रेसफोरखौहाय माने जायगाफोरखौहाय देखायनाय जाबाय आरो बेनोसै बे जायगाखौ पुब नलबारि होननानै बुंदों आंबो मोनथिबावा थाबाबो ओमफ्राय आङो जाय मानसिखौ दायो देखायबाय थादों बेनो ओमफ्राय बेखौ मुकुन्द राभा बिनि नामा नोंथांमोना मोनथिगोन आरो फेसबुकफ्रावबो दङ बिनि नाम नागिरबानो सार्च खालामबानो मोनथिगोन बिराद मोजां बानायो मिउजिकखौ बिथाङा स' जों बिनिफ्राय थांसिगोन टाइम जाबायबो अखाबो हाबाय मा खालामबावनो आरो थांखानांसिगोन गावबा गाव न'आलाय बाय थांसै ओमफ्राय सिजोब्बाय अखा हानानै सेसनै सोरबा वेटिंबो दङ वेटिङाव दङ माने बे साथाया सोरनिबा ओइ जोब्बायलै सेन्टेना जोब्बाय जोंना दिनै रेकर्डिं माने फाइनेलथ' जाथ'वाखै ओमफ्राय दा जों नायफैबाय ओमफ्राय जोब्बाय दिनै दायो थांफिननोसै जोङो ओमफ्राय फाइनेल रेकर्डिङावहाय आंल' फैया बेवहाय आब' फैगोन आब'जों आंजों रोजाबगोन नालाय ओमफ्राय दा उनाव नुनो मोनगोन दा बेयाव थांनोसै स' मा होनबावगोन आरो स' दै गबाय गोजौनिफ्राय दै गबाय स' थांसै ना बिदिबा फाखोसो नायस्रादोलाय सोर फैदों याव थांसै ना खर'सो गिदिंबाय आंखौ फाखोसो गिदिंनानै थांफिनबाय लोगोफोर जोङो स्टुडिअनिफ्राय आरो ओमफ्राय नोंथांमोना नेनानै थादो संखौहाय भिडिअ नुनो मोनगोन बे संनि भिडिअ जोंनो माबागोन माने ओमफ्राय दा जोङो थांफिनबाय स' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोलैनोसै बाय